खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो। नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होनाय मोननै फट'खौ नुदों। दा बिथांमोननि बागै आं फंनैसो बाथ्रा गोख्रों रावै बुंनो फैदों। नोंथांमोना सासे बोराय दब दब आरो सिख्ला दब दब नङा होनबा फट'खौ नुबाय निस्सय। ओमफ्राय सासे सिंगेल फट' नङा होनबा, बिथांनि बागै फंनैसो बाथ्रा बुंगोन। ओमफ्राय बाथ्राया जाहैबाय सासे सिख्ला मानसि आरो सासे बोराय मानसिजों जों खोनानो मोन्दों बिसोरो माने खारबाय होननानै। दा गथ'बो दं, सिख्ला देरबायनो बे बोरायनिया। ओमफ्राय बे सिख्ला दब दब बेबो हाबा जाबाय नामा, गथ' दं नामा, गथ'खौ लाना थांफादों होननाय खोनानो मोन्दों। ओमफ्राय आंनि बुंनायाव जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिनाय थाबाय बयनिसिमबो। दिनै मानसिफोरा मा जालागासिनो नङा होनबा, सोरबा बोरायजों खारदो, सोरबा बुरैजों खारदों नङा होनबा। मोजां मोनलायनाया माने उल्था फाल्था जाबाय खोमा दा बे बुहुमावनो नङा होनबा। ओमफ्राय लोगोसे माने बै सासे नैबे स्क्रिनाव होनाय फट'आ माने जोबोर गाज्रियै माने भिडिअ भाइरेल, माने भाइरेल जागासिनो दासान्दि, फट'आ सेयार जागासिनो नङा होनबा। माने भिडिअ देखायदों सोरनोबा नङा होनबा, जोबोर गाज्रि हुदा नङा होनबा। बे माने नोंथांमोना नुखादों बेफोर फट'खौ सेयार जानायखौ, जे गुबुननोसो देखायदोंमोन ना गावनि बयफ्रेन्डसो देखायदोंमोन ना नामा मिथिला आरो। माने मानसिफोरा बेफोरबायदि माने गाज्रि गाज्रि माने भिडिअ बानायनानै फट' सेयार खालामनानै माने फेसबुकाव माने बोरै बोरै भाइरेल जायो नोंथांमोना मिथिया नङा होनबा। बिदि रावखौबो फोथायनो हाया, माने बयफ्रेन्डआनो जा सोरबायानो जा नङा होनबा। गुबुननो देखायदों माबादों बेफोरबायदि खालामनो नाङा। मानो होनबा दानि जुगाव जोबोर मान सनमान खमायनो बिराद टान नङा होनबा। खेबसे भाइरेल जाबासो जोबोर लासिं सिं जायो। ओमफ्राय बै माने नोंथांमोनाथ' नुखाबाय सासे बोराय मानसिजों माने बे सिख्लाया खारदों। बेथ' आरो मा बुंनो नङा होनबा, बिसोरखौ लाजिनांथाव। दा बिसोरनि न'खरनि मानसिफोरा बेसेबांबा लाजिनांसिगोन, दा मोखां देखायनो हानाय नङा। सोरबा फिसाजोआ बोराय मानसिजों खारदों आरो बोराय मानसिया सोरबा हिनजाव सिख्ला लाना खारदों नङा होनबा, बे जोबोर लासिं सिं बाथ्रा। दा मा जाखो माने आं उल्था फाल्था बे बुहुमानो माने मोजां मोनलायनायफोरा माबायदि जानो थांगासिनो होनब्ला संसारानो बे संसारा। दा बे बोराय दब दब आरो सिख्ला दब दब आरो लोगोसे बै सिख्लानि सायावथ' मा बुंबावनो नङा होनबा, जोबोर गाज्रि हुदा बेयो। आं बुंला, माने गाज्रि रावखौ बुंनो आं मोजां मोना नङा होनबा। माने मानसिफोरा बुंखादों माबा फान्थाव माबा माबि होननानै। ओमफ्राय दा आङो लोगोफोर दोनथ'बाय बेखिनियावनो। नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खोथाहरबानो जाबाय लोगोसे। Thank you so much.